खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जानुवारि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, नखराव धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय जागोन, धोरोमखौ लानानै बायदिसिना सानफ्लांगोन। बृष राशि, मोजां सान जानाय नङा, नखराव दावराव दावसि जागोन, एसे जेंनाखौ लानानै उनदाहा खालामनांगोन। मिथुन राशि, जेंनानिफ्राय उदां जागोन, खैफोदाव गोग्लैनाय सुबुंखौ बोखांगोन, सुबुं सिबिनो गोसो जागोन। कर्कट राशि, फालांगियाव साबसिन, जायखिजाया फालांगियावनो मुलाम्फा जागोन, गोबां रां मुलाम्फा जागोन। सिंह राशि, बिसि फिसायनि गेजेराव जेंना जेंसि जागोन, फिसा जेंनाखौनो गिदिर खालामगोन, दुखुजों समखौ बारहोनांगोन। कन्या राशि, नखरनि थांखि लानायखौ हेंथा होगोन, गुबुननि खोथा लानाय नङा, गावखौनो देरसिन सानना लागोन। तुला राशि, आनजादनि फारसे मोजां, जायखिजाया आनजादावनो उथ्रिसारगोन, सोलोंथाइखौ मोजाङै लानो हागोन। वृश्चिक राशि, सांग्रां जा, गुबुना नोंखौ हरखाब गाहायाव खोख्लैनो नाजागोन, सोरबा सुथुरनि नोजोरनिफ्राय सांग्रां जानाया साबसिन। धनु राशि, हरखाब गोदान लोगो मोनगोन, लोगोजों गावनि सुखु दुखुनि बाथ्राखौ फोरमायगोन, गोसोनि साननाया मोजाङै थांगोन। मकर राशि, दाय मावफ्लांगोन, गावनि दायावनो खहा जागोन, गोरोन्थि खामानि मावफ्लांनायखौ मिथिस्लाबनाय नङा। कुम्भ राशि, मोजां सान, दिनै रंजा बाजानायनि गेजेरजों समखौ हगारहरगोन, नखरजों सुखु गोजोन थानो हागोन। मीन राशि, नोंथांनि थाखाय मोजां सान, नाजायोब्ला साख्रि बाख्रि मोननायनि मिजिं दं, समजों दावगालांफानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।